अनजालु, नोंखौ गोसो थोनायनिफ्रायनो आरो आं रावखौबो गोसो थोनो हायाखिसै। आरोबाव सोरनिबा थाखाय आंनि बिखाया मावखाङाखिसै। मोजां मोननाय आरो गोसो थोनायाव बेसेबा फाराग दं, नङाना अनजालु? नोंबो बेखौ मिथिखागौ। मोजां मोननाया दान्दिसे उनावनो फिन सोलायनोबो हागौ। मेगननि हायना नांनाय बाथ्राया जायखारब्लानो गोमानो हागौ। नाथाय गोसो थोनाया अरायबो थाजोर। गोसो थोनाया अरायनि गोजोन। बेयो माब्लाबाबो सोलाया। थारैनो बिब्दिनो जादों आंनि बिखायाव। नोंखौ मोजां मोनाखै आं, नोंखौ मोजां मोनाखै आं, नाथाय बिखाजों गोसो थोदों। नों अरायनि थाखाय बिखायाव जायगा लादों आंनि। हरनि समाव उन्दुनो होननानै मेगन जोख्लोबोब्ला नोंनिनो महरा आंखौ एदावफैयो। साननि समाव आं जेखि मावा मानो बिखायाव नों जिरायनानै दोम थाफैयो। बेयोलाय आरो माथोबाव गोसो थोनाय नङाब्ला? आं सहायनो हानाय नङा अनजालु, नोंखौ सोरजोंबा अननाय होनाय नुयोब्ला। आं सहायनो हानाय नङा अनजालु, नोंखौ सोरनिबा खानाय बिलिरनाय नुयोब्ला। जानो हागौ आं गोथाङैनो थैलांगोन। आंनि गुस्थिनिफ्राय मिनिनाया जोबलांगोन। थेवबो नोंखौ आं गोसो थोबाय थागोन। अनजालु, नोंनि आखाइनि खेबखांगासे सिन्दुरा आंनि खाफालाव साजायनायनि उनाव अमृत जागोन आंनि जिउनि। बेखौनो आं सानफ्रोमबो साजायगोन, सिबिगोन नोंखौनो बिखानि थानसालियाव। बेनिफ्राय अनजालु, नों आंखौ अननाय नङाथ', अननानै बिखायाव बोजबनाय नङाथ'। बेनिफ्राय आं मिथिस्लाबाजासे अननायजों सब खुदुमनाय नङाथ'। अब्ला बेयो गोसो थोनाय नङाब्ला माथोनो? जोनोम, हाबा आरो थैनाय, आंनि नोंखौनो गोसो थोनाय, बेयो माब्लाबाबो जोबलांनाय नङा। बेयो जोनोम जोनोमनि थाखाय, बेयो जिउ मोनफ्रोमनि थाखाय, बेयो अराय सोलेरजों गोरोबनाय। नों आंनि, नों आंनि, नों आंनि, आरो आं नोंनि, आं नोंनि।